खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब दा आं दङ नैबे जांख्रिथायनि थैसाम 2 बे सावथुननि सेबखांनाय अदेबानि शुटिं बे शुटिं थावनियाव दङ जाय सावथुनखौ नोंथांमोना नायो बे फावखुंग्रि बिथांमोनखौल' नुनो मोनो बेनि आन्दोआवबो जे गोबां सुबुङा थायो दा बेनिनो आङो सासे केमेरा पार्सन बे केमेरा पार्सनखौ दिन्थिनो नाजागोन नैबे केमेरा पार्सन सावथुनखौ नायनानै गोबां फावखुंग्रिखौल' जोंनि नायगिरिफ्रा सिनायनो हायो नाथाय बेनि आन्दोआव केमेरामेना थायो दा एस ए केमेरा पार्सन हिसाबै नों मा फोरमायगोन दिनै बुंनो गोनाङाथ' बेनोसै जेनेबा नोंथांमोना बुंनाय बायदि सिनाया एसे नंगौ बेनो जेबो नङा जोंहा माने केमेरानि आन्दोआव खामानि मावनो मोजां मोनो आरो दा बांसिनानो गावबा गाव मोजां मोननाय खामानि थाबाय जेनेबा आं दा केमेरा खेबगासिनो दं आरो आंजों लोगोसे दंफायो लोगोफोरबो सापर्ट खालामफानाय दा बेनो आरो दा नैबेनो जाबाय सोरां केमेरा पार्सन नोंथांमोना स्क्रिनाव नुयो नाथाय मोखांखौ नुवामोन दा नुनो मोनबाय बिदिनो आङो फोरमायदों बे समनि रादाब नायगिरि रायजो राजाफोरनिसिम बा जोंनि भिउवार्सनिसिम आं बुंदों बे जांख्रिथायनि थैसाम बे सावथुननि सेबखांनाया सोलिबाय थागोन जोबजासिम जोङो बेबायदिनो आपडेटखौ होबाय थानो नाजागोन जांख्रिथायनि थैसाम 2 सावथुन शुटिं नैबेबायदि सेटआप जागासिनो दङ दा नैबेबायदि थियारि शुटिंनि थाखाय थियारि जागासिनो दं डाइरेक्टरा डिरेक्सन होगासिनो दं शुटिं नायग्राफोर बेबायदि सेटआप बसायनानै शुटिं नायग्राफोर